खबर लोगोफोर मा खबर गासिबो मोजाङैनो ना लेटन बाग्लारि गुड इभिनिं लाइक दान मा खबर ब्रादार मा खबर दा टाइम गैयालै जेब्लायबो बेस्थ' बोरै खबर सबर मोजां आंहा नोंहालाय मारै दं मोजां दं ब्रादार मोजाङैनो दं नै गरमाव दं आरोखि ओरैबायदि गरमाव दङ जोङो खामफुजोबखायो आरोखि गरमा खामफावजोबलायलायखायो लेटन बाग्लारि जेबो नङा बे गरमा उनाव ओंखारफिनगोन दे ओंखारखायो ओंखारनायालाय ओंखारफिनखायो मानजि इउटुब राबि दङ बेयावनो गरमा नायजाखाया ओमफ्राय लोगोफोर मा बेदर संदों बेदर नङालै गुन्द्रिखौ थावा एवदों नै गुन्द्रि फिथाइसो नै बावबो नै
सामलायलांबाय जेराव नै जानाय आरो ओरैबायदि मुलि फुलायलायखायो नै खुन्द्रिया नै नायना ला खुन्द्रि फिथाइया नुबाय दा थौसे जोब्बाय थौसे डेन्जार माथोलाय औ एकदम डेन्जारखा गरमाबो ओमफ्राय नै नायनो हांहांखा मा खालामगोन होननाया माने बेखौ कास्टमारनो भाजा खालामो आरोना भाजा खालामनानै होयो आरोखि बेखौ कास्टमारनो औ जेरै जोंना भाजि होनोना भाजि लाब्रा बायदि आरोना दा बेफोरबायदि खालामो आरो फैनोबा फैदो नोंबो मबाइला गुदुं जाहांबायलै माबायाव अराव मबाइल लाइभ होनानै थानो हाया माथो आंल'सो कमेन्ट हरदों नामा ओरैसै औ कमेन्ट हरग्रा गैया कमेन्ट हरनो गियो डेन्जार नुखायो दा आंहा टाइम सोलाबा र' मालाबा बेरायहैगोन आं दानो फैब्र'दोब्रा दसे 2 मिनिटबो लाया माथो कमेन्ट लिरग्रा गैयालै गियो मानसियानो डेन्जारखाना एकदम डेन्जार नुखायो बेखायनो गियो आंखौ कमेन्ट लिरदो डेन्जार खाफ्रा नुखायो आरोखि अलसिया अलसिया नुखायो आंखौ बेखायनो कमेन्ट लिरा थांगोन दे एल' फंबायखौ लाना एल'आ एल'लाबायफैबासो फैनानै एल'लाबायफैबा मा खालामनांगौ एल' हैनो औ बेखौनो होनदां जानला मोनला लाबोजानाय नङा बेखौ धोरोमा सोरखौबा एल'लाबाय थायो बियो औ नोंमारगौ एल'लाबाय थायो ओरैनोबा एल'लाबाय जानो गिनांगौ एल'लाबायबा सेस जागोन नङाबा
लानानै माबायोबा गुदुं जायोलै जामबुङा मबाइला गोजानावसो दोननांगौ अरनि गोजानाव दं आरो आंहा ब्रादार मा गोनां खोथालै वाट्सएपआव खालामबानो जाबाय वाट्सएपआव गोनाङानो दुखुनि बाथ्रा ब्रादार वाट्सएपआव मावना हो वाट्सएपआव दुखुनि बाथ्राबा गिलायलाङो आंहा बिदिखौ बा बेखौ मा होनोलै मा जिनिस बियो ओमफ्राय नैबे मैदेर उदालगुरि मा गामि मोनलाय मैदेर नोंसिना सामथाइबारि हा सामथाइबारि नैबे सामथाइबारिनि उदालगुरि सामथाइबारिनि मार नंगौ नङा नै मा जायो नायदो जानायफ्रा गेन्जार मैदेरखा नामा मैदेर होनो आरो बेखौ हात्तिबो होनलाङो हात्तिबो होनो सामथाइबारि होनदोंमोन नामा सोरबा सिनायोलै सामथाइबारिनि मैदेर बियो उदालगुरि सामथाइबारिनि जाना फैब्ला दे सोंहरनो हागोन वाट्सएपआव खालाम ब्रादार
बर' ओइ सार दिनैसो लाइभ नुदों निलिमा बर' नुवाखै आदसा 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 दिनैसो फैबाय थायो मालाबा मालाबा सम सम थाब थाब फैया आरोना सम सम फैबाय थायो नोंखौ मा संनाय रा माबालै खुन्द्रिखौ मा होनो जोंनियाव खुन्द्रि दा खुन्द्रिखौहाय थावाव फ्राय खालामगासिनो माने फ्राम फ्राम एवदों आरोना खुन्द्रि फिथाइखौ खुन्द्रिबो होनोदां ओमफ्राय सोरबा सोरबा पटलबो होनलायना पटलथ' नङाना बियो खुन्द्रिसो औ थावाव एवदों आरोना मिन्थिबाय औ बेनो मासाव बेसे सार आंनि दरमाया मासाव 33K मासावहाय 33K मोनो आं फुल डिउटि मावनो हाबासो दै हासुं वारि हाय हेल' ब्रादार फुल डिउटि मावनो हाबासो 33K मोनो आङो माने मासाव साननै गाहाम सुटि लायो आरोना डाइरेक्टथ' फुरा मावजोबनो हाया नालाय ओमफ्राय बबेबा मासाव मावो आरो फुल डिउटि मावोबा 33K फुल डिउटिथ' मावनो हाया मालाबा सुटि लानो लुबैयो देहाफ्रा माबाया औ हासुंवारि अबाव दं थिगानो के ब्लक केजि ब्लक यो हानि सिं माथो आदा नोंबो येस ब्रादार हानि सिं ब्रादार अबाव दं होनना सोंदोंमोन आङो कर्नाटकायाव दं कर्नाटका बेंगालरावहाय हानि सिं नों आदा औ आङो बेंगालरावसो दं दायो कर्नाटकायाव खामानि मावगासिनो ओमफ्राय नैबे बायसा खावदों आरो नै दा खावलाबायना जाबाय आरोखि बेखौ खारबावो ओमफ्राय बैयाव नै हायाव हानि मावबाय बिराद फाग्ला देन्जार मानसि दं आरो जोंनियाव केजि ब्लक आदा आंखौबो एसे अनदो हटेलाव नामा आदा औ हटेलाव माबायदि अननांगौ ब्रादार आं मा संखो खुन्द्रि संदोंलै खुन्द्रि संदों हासुंवारि आंबो बेंगालुराव मावखांबाय आदा आदसा केजि ब्लक
केजि ब्लक नीलिमा बर' अके बाय सार नोंना एसे खामानि दं आंना अके दसे सम नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर उपाय गैयालै ओरैनो थानो मोना गोरिबनि फिसा मावना जायाबा उपाय नट अके बाय सार आंना एसे खामानि दं अके बाय बाय केजि ब्लग आदा नों सुप खालामनानै कमेन्ट होबोबाय दि भिडिअ'आव अके ब्रादार अके गोजोननाय थाबाय ब्रादार नीलिमा बर' नंगौ सार औलै मावना जायोबा मोनजाया नीलिमा माब्रै दङ सरि औ दे नोंसोरबो रायलायलायनो हायो नामा नीलिमा लोगो जादो दे लोगो जालायलाय नोंथांमोनहाबो नङा होमबा गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौलै गावजों गाव सापर्ट खालामलायाबा जाया केजि ब्लक फल' अयथासार गरम मावना जायाबानो उफाय गैया नङा होमबा जों गैजायिनि फिसाफोर जाहैबाय केजि ब्लक हेलौ अल माहाय महै खारजोबखो खारग्राफ्रा खारबाय खारैफ्रा दङ बेबायदि आरोखि केजि ब्लग नाइस कमेन्ट खालामदों ओमफ्रायहाय आङो नोंखौ कमेन्ट खालामफिनसै नङा होमबा नोंखौ दायो आङो लाइभआवसो दं नालाय लाइभआव दंबाथ' उल्था साबसक्राइब खालामनो हाया नालाय दाहाय लाइभ दोनखांबा खालामगोन आरोना आदा माथो लाइभ गैथारा आफा खमथार रावबो लाइभ होआ नामा नांलाया ब्रादार नांलाया नांलायथारा गोसो दंब्रा होगोन गोसो गैयाब्रा गैया आरोखि जान भास्कर हाय हेलौ ब्रादार हेलौ
हाय हरदो आदा नो टेनसन सम गैयाना नोंना ब्रादार दा हरगोन आं सिन्था खालामनाङा साबसक्राइबार गोनां गैयैजों खोथा गैयालै ब्रादार जायनो रिकुवेस्ट खालामहरो जायनो बुंहरो बिनिखौ गासिबनिखौबो साबसक्राइब खालामनानै कमेन्ट मोनसेब्लाबो हरो आङो आंनि सम मोनबा आरोना बेफोरबायदि गैया जोंनाव सोरबा 10 जन 20 जन साबसक्राइबार गोनाङा बुंहरब्लाबो जोङो माबायो एक्सेप्ट खालामो आरो ओमफ्राय सोरबा बायदियाथ' खालामाना जोंना बेफोरबायदि गैया 10 जन 20 जनल' गोनांब्लाबो माने खालामथारो आरो साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरथारो आरो आङो केजि ब्लक बिराद खस्थ' नुबायलां आदा नोंनि खामानि मावनायखौ गरम बेस्रा आदाया केजि ब्लक गावजों गाव अनज्लायबा जों बोरै जानांगौनो आदा बेनिखायनो जों गावजों गाव हागौमानि हेफाजाब होलायनांगौ ना मा होनो आदा आंनिया एकदम साब्रै साबाल' गोनां साबसक्राइबार 10 जनल' गोनां साबसक्राइबार बैफोरबायदि दङब्लाबो माने साबसक्राइब खालामना हरजोबो आरो आङो सोरबाफोर बुंहरब्लानो मानो होनब्ला जोंबो सानसेनि समाव सिगाङाव ना थांनाय समफोराव जोंबो साथाम साब्रै जिर'निफ्रायसो स्टार्ट जाबोनाय नालाय साबसक्राइबार गोनाङा जेनेबा साबसक्राइबार जाबोनाया दा जेनेबा एसे दावखोबाय आरोखि साबसक्राइबार 18,000 एसे बारबाय आरो मानो होनब्ला जोंबो जिर'निफ्राय स्टार्ट खालामबोनाय बिराद खस्थ'यै साबसक्राइबार बुथुमबोनाय आरोना ओंखायनो जोंबो माने खस्थ'खौ मिन्थियो नालाय सोरबाफोर माने रिक्वेस्ट खालामहरब्ला आङो एकदम सासेनिखौब्लाबो खालामना हरो आरोना सानै साथाम गोनाङानो जा जियानो जाला गासिबो खालामो टेनसन लानाङा ब्रादार दा लाइभ दोनबानो माने खालामना हरगोन आं साबसक्राइब खालामना कमेन्ट खालामना हरगोन आं जाबाय दा आदा मनिटाइजों जाबाय आदाना चेनेला मनिटाइजों जाबायलै बिलाइ मोनखांबाय खनसे मनिटाइजों जाबाय गासिबो जाजोब्बाय बिलाइ मोनखांबाय दाखालि एसे गोबाव जाबाय इउटुबनि फै मोनखांबायना आं केजि ब्लक दे आदा होनबा आंना गिर्जा दङ आं ओंखारबाय दे आदा
औ दे ब्रादार गिर्जा दं होनखो ना माखो ओमफ्राय बि सित्रा बर' 963K view 3 hours मोजां ओमफ्राय जोंनि आङो गोदान इउटुबारखौ बुंनो खावलायनो सानो आरोना मा होनो खोनासंबानो जाबाय दसेब्लाबो माने गावनि चेनेलखौ शेयार खालामनानै वाट्सएपफ्राव हरनाङा रावनोबो माने मा संदों र' आं माबा खोन्थाग्रोनि गावनि चेनेलफोरखौ ना इउटुब चेनेलखौहाय गोदानफ्रा शेयार खालामनानै वाट्सएप हरनो नाङा बा सोरबा फेसबुकाव मेसेन्जाराव रावनोबो हरनाङा आरोना साबस्क्राइब खालाम होननानै थिनहरनो नाङा रावखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै थिनहरनो नाङा आरोना शेयार खालामनानै ओमफ्राय माने बै मानसिया साबस्क्राइब खालामनानैब्ला भिडिअखौबा नोंनि भिडिअखौबा नायगोन नाया नै बेफोरबायदि जायो आरो ओंखायनो भिडिअखौल' आपल'ड खालामबाय था ओमफ्राय उनाव लासैनो गाव जाय मानसिया नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो इन्टारेस्ट मोनो बै मानसियासो साबस्क्राइब खालामगोन आरो ओमफ्राय फैबाय थानाय समाव माने नोंनि भिडिअखौ बै मानसिया नायनो मोजां मोनो नालाय नायनो मोजां मोनखांनानै माने साबस्क्राइब खालामगोन ओमफ्रायसो बै मानसिया नोंनि भिडिअखौ रेगुलार नायगोन आरोना ओमफ्राय नोंबा जेन'ब्ला सोरखौबा आंनि चेनेल बियो साबस्क्राइब खालामना वाट्सएपआव बा फेसबुकाव हरबाय ओमफ्राय बै थिनहरजानाय हिसाबै साबस्क्राइब खालामबाय उनावबा नोंनि भिडिअखौबा नायगोन नाया नै बेफोरबायदि जायो आरो ओंखायनो रावनोबो शेयार खालामनाङा नों भिडिअ'ल' आपल'ड होबाय था आरो नोङो खस्थ' खालामबानो इउटुबा नोंनि माबाखौ चेनेलखौहाय बयबो रानना होखागोन आरोना बयनिबो मबाइलाव नुजाहैगोन आरो नोंनि भिडिअ'आ चेनेला होमबा बै सोरबा मोजां मोननाया नोंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामगोन नै बेफोरबायदि जायो आरो बि चित्रा बर' आङो माबा खुन्द्रि फ्राय खालामगासिनो थावआव केजि ब्लक अके आदा दिनैसो मिन्थिबाय आं औ ब्रादार बेफोरबायदि नङाब्ला सोरनोबा शेयार खालामलाबायबा बै मानसिया नायाब्ला बेफोरबायदि जायो आरो नोंनो वाट्स टाइमनि गोनांथि नालाय बेफोरबायदि जायो KG vlog bye ada oke bye keep it up
आठथायानो जायाखै माथो दाबो ना जाग्रोना लानाय बायदि सुबिदा गैला बिदिबा लोगोफोर जाखांबाय गुमै हा ए माबायदि हा बिचित्र आंना मनिटाइजेशन जागोन जायाथाय दिनैसो 4 आवार्स कमप्लिट जादों किन्तु भिडिअफ्रा कपिराइटसो गोजा नालाय चेक खालामना बेनोलै मालायनि माबाया मा होनो मिउजिक बायदिसिनाखौहाय होनो नाङा कपिराइट नांबानो बिराद गाज्रि जोंबो सिगाङाव मिन्थियामोन मालायनि मिउजिकफोरखौ होलाबायोमोन बेयाव बिराद कपिराइट बायदिसिना नांलाबायोमोन ओमफ्राय दा 4 आवार्स माबादोंब्ला जादोंब्ला नोङो उनावहाय बे कपिराइट नांनायफोरखौ गासिबो दानजोब आरोना डिलिट खालामजोब भिडिअफोरखौ मोजां गोलाव हो 8-9 मिनिटनि होथारा आरो भिडिअखौ ओमफ्रायहाय कपिराइट जानाय भिडिअखौहाय गासिबो दानजोब आरोना दायो दानथ'नाङा मनिटाइजेशन जागोदानाव एसे गोबाव जाबा आरोना बै नोंनि वाच टाइमा बारा जालांबा बुरजा जालांबा माबाखौ दानबानो जाबाय आरो कपिराइट जानायखौ मालायनि माबाफोरखौहाय मिउजिकफोरखौ सोसनजायाबा मालायनि मिउजिक माबाखौ रिल्स बानायोना रिल्सफोरखौहाय जानला मोनला होजाया आरोना 1 मिनिट गाहामनि बादायलाय बे उरायबाय जोंबो बिराद होयोमोन गोदो मिथियामोन नालाय रावबो खोन्थाग्रा गैया रावनावबो माबानाय गैया नालाय दा बेयाव बिदि जादों आरो जोंनाबो गोदो बिरादनो कपिराइट गैया कपि पाससो होनदों आदसा जागोन मानो जाया जानो जायो आरो 4 आवार्स जाबायब्लालाय वाच टाइमा ओमफ्राय साबसक्राइबारा 1000 जाबाय दा 1000 साबसक्राइबारा 1000 जाबाय दा सिन्था गैया होमबालाय जायोब्रा मानो जाया जानो बेलेगनि मबाइलजों नाय नोंनि माबाखौ मनिटाइजेशनफोरखौ अन खालाम सेटिं खालामनांगौ जायो एसे बानायनानै ला आरामनो फेसबुकनिफ्राय इउटुबा साबसिनलै फेसबुकआ बिराद खम लससो फेसबुकआव माबायोबा फेसबुकआ सिनायजानायनि थाखायल' आरोना
vlog. Hi. Hello, brother. Hello. Sorry, आं ओंखाम जानो नागिरदों ओंखाम लानो नागिरदों HB vlog. Hi. कमेन्ट खालामदो दे. ओंखाम जानो नागिरदों माने ओंखाम लानो नागिरदों आङो. किटचेना गंनै जोंना किटचेना. अरे मोरे बोलो बांसस तू मर गया था यार किधर से आया नैबे मोनसे बियो मोनसे आरोना ओमफ्राय जों मावग्राया मोनसे दे आंबो हायलाय ओंखाम हायदों नै ओंखामा बिदि आरोखि ओंखामा अरजों सङा जाहैबाय कारेन्टजोंसो सङो जोंना ओंखामखौबो बारा जाबाय दे जाबाय ओंखामा नै लाबाय ओमफ्राय नैबे मिस्टार दाखुरा इयो दाखुरा नायलेंहर हरदों आरोना नै इयो हाब जोब्बायानो फार्स्ट डेन्जारलाय बिराद थाव खांबाय माथो नायलेंहरखौ औ नायलेंहर हरदों बियो मेचिनाव नै बे गिदिंनाया वाव बिसात्रा बर' हटेल ना मा जाखो ओमफ्राय मा लगायखो नोङो बिदि लगायखुमानो मोनो हामगौ बायदि औ हटेलानो हटेल नैबे गंसेमोन ओमफ्राय नैबे आरो नैबेयाव गंसे आरोना हटेल गंसेयानो माने किटचेना मोननै आरो नै बेनिफ्राय मोनसे ओरैजाय बे मोनसे आरोखि बाब्राबदोंलै बिरादनो थाबायदों नालाय मोजांबो नुवाखैना नोंसिनाव हा जाग्रोनोसै आङो नै जानो लाबाय ओमफ्राय दलर थानोसै आरोना दसे नोंसोरजों रायज्लायबाय थानोसै जानाय रायज्लायनोसै गाज्रि मोननाङा आं लाग्रोनि मायाव दोननोसै जाबाय एबार नोंसोरजों जिरायना दसे रायज्लायनोसै आं बिसफ्रा बर'फोर गोजा नामा कारिगरफोरा औ बर'बो एकदम बिराद बुरजा दालिसो दालि ओमफ्राय भिन्दी भाजा आरोना बेस्ट किचेन नन बिग किचेन माबाया जों मावग्राया बेस्ट किचेन आरोना ओमफ्राय गोजौनिया ओंखाम लायनाया जाहैबाय नन बेस्ट किचेन आरो बेदरखौ बोसोराव खनसे होयो खिन्थु मालिकआ बिराद फाग्ला सेसखा
ओमफ्राय दावदै होयो आरोना बेदर आग्लायनायफोरखौलाय मोनजायोलै अरिजिनाल मोजां बेदरखौहाय बोसोराव खनसे होयो आरो ओमफ्राय बिरानिनि बेदर आग्लायनाय मानाय बेफोरखौ जायोब्ला मोनो आरो जानो बायो गाज्रि मोना ओंखाम जानाय रायज्लायसिगोनसो कमेन्ट होयोबा लाइकफोर खालामदोंब्रा माथो रावबो लाइकखौनो खालामाब्रा लाइक खालामनो बायो नामा मानसिफोरालाय लाइक खालामलांनांगौ गोथाव लाइकआव थुलाबायनाया माजा माजा कमेन्टफोर लिरलाबायदोब्रा सोर सोर मा ओंख्रि जाखो सोर सोर ओंखाम जादों सोर सोर ओंखाम जाथ'वाखै सोर सोर मा ओंख्रि संदों दे कमेन्टआव खोन्थालायदो दिनै फार्स्ट टाइम ओंखाम जाना लाइभ होबायना घन्टा मोनसे जाबाथाय दानबाय आं बे लाइभखौ घन्टा मोनसेल' थागोन आं 52 जाहैबाय नै 8 मिनिट नांबावगौ 8 मिनिट बाथाय दानबाय आरो 8 मिनिटआ बिराद गोलाव जायो लाइक खालामदो थुलाबायदो कमेन्टफोर हरलाबायदो लाजिनाय होननाय गैया आरो आलासि इउटुबारफोरा जेबो लाजिखायालै सोरबा बायदिया ओंखाम जानो लाजिलायो जोंना लाजिलु लाजिला गैया ना मा होनो
इउटुबारफोरा लाजिबाय मारे खाजि गोमाबाय सेस Belum akan belok. Asli dong bawa. Like her. Udah mau naik mulai. 4 menit kontra suara katap सोरबा मा साननोसो दां बे बोरमायालाय मा खालामदों बावलायनानै ना बोरमा फान्थाया मा खालामबाय बुंलायनानै सोरबा साननोसो दां नाथाय फान्थाया ओंखाम जादों नै सोरबा लुबैलायगासिनो दां ओंखाम जानायखौ नुनानै menit जाखांलायबाय फान्थाया salah gilasan gelilai bawa
49 एक मिनिट ल'सै दिनै फार्स्ट टाइम लाइभ होनायखौ घन्टा मोनसे थाबाय आङो घन्टा मोनसे लाइभ होबाय आं दिनै फार्स्ट टाइम आं इउटुबार जानायनिफ्राय ओमफ्राय आङो नोंथांमोननो लास्ट ट्रिप खोन्थानोसै नैबेखौहाय जों बेबायदि खामानि मावगासिनो दायो गुन्द्रि फ्राय खालामगासिनो थावआव ओमफ्राय नैबिथिं नैबे एवखांनाय आरो थावनिया जाबाय नैबेयो ओमफ्राय नैबे एवगासिनो माबायदि गोदौ नायदो ग्लब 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 थाव गोजा बियो खाट्राना केलारिखा बियो नैबेबो नुलायनो नागिरखाया होमबा दोनबाय बेखौ दिनै बेयावनो जोब्बाय 1 घन्टा 1 मिनिट बाय बाय गाइस